Hi friends, happy Damacy again. मा होनो फिथाखौथ' दा जों जाखांबाय ओमफ्राय जों दा रायजोफोरा जेराव दुब्लिबारियावहाय ओंखाम संदों माने रायजोफोरनि अमा संदों होनदोंमोन ना लोगोफोर जों दा बेयावहाय थांगासिनो जानो थाखाय आंजों लोगोसे दं नै करिश्माबो दं करिश्मा दं आइ दं ओमफ्राय आंबो थांफानोसै आरो दुब्लिबारियाव जाना फैनोसै दमासि नै दुब्लि गेजेराव बै नुहुरनायानो आरो दा जों बेसिम थांगोन र' दैखौ माजों बारनो ओइथिं थांनो हागोन कुकुरि गावदां नायनो मोजां करिश्मा नों बहा थांनो belagur जाहैनो एलाउन्स हरगुलायथारबाय मालाय पिकनिकनिफ्राय आरो गोसो गुदुं जानानै फैदो होननानै ओमफ्राय जोंबो गोसो गुदुं जानानै थांगासिनो दं दा माइकजों एलाउन्स हरगुलायथारदों मालाय गोसो गुदुं जानानै जाय जाय बिथांमोना फैयाखै गथ' गथाय लानानै गासै औवाबारि गामिखौ लानानै जोंनि बे जामुसालियाव पिकनिक दमासि फोरबो फालिदों बे फोरबोआव नुजाफैनो थाखाय खावलायहरबाय थाबैनो फैनो थाखाय खावलायबाय होननानै ओरैबायदि माने एनाउन्स हरगासिनो दं आरोहाय माइकजों स' ओंखायनो जोंनो थांगासिनो दं लोगोफोर फुरा गामिया जोंना ओरै राउन्ड नालाय गेजेराव आरोना दुब्लिबारिजों जि गोरान गोरान मोजां ना थाबायनो नारायाव गानाबो जा दुखुनिसो बिसिना दमासियावनो मिन्थ'नासो एक्टर फाग्ला जालायनाय जमनिका जोंहा मालाय नै दुब्लि आलि आलि थाबायगासिनो मोनथारनोसै ओइ मोसौखौ गिलायलांबायहा आं गङानो रोजाथार गङा थियाथार ओरैसो थाबायबाय ओमफ्राय ओरै बारलाङो आराम आराम थाराहाय मा गामिया सौगोन नामाहाय हनै सौमारगोन आं ओइथिंसो थाबायनोसै नै मोसौआ आइदै थैगोनहाय दुब्लिबारियाव बाव मासे इन्ट्रेस्ट ना लोगोफोर ज' ज' रायजोफोर मोनथानसै आरो बाबारिनाथ' नुवाखै माथो एसे थाब ओंखारबोयोबा मोजां जायो बाब्रे मालाय संगासिनोहाय बाबारिया मैगं हादाबो दा एसे थाब दुगैनानै फैयोबा मोजां जायो कम्बलफोरजों दङाबो दा नों मोनबायानो नै लागायसो जोंहा फिथिलिया बेलागुर बन बेलागुर मोसौखौ लिगुर बा बेलागुर नुवा मोदाना नुवान माथो सान्दुंजों रायजो राजाफोर बेलागुर नुवा मानसि मोजां बेयावनो हर थादोंना नोंसोरो हराव आंबो हाबनोसै बेलागुर नुवा बाब्रे मानसि मोजां आइ आफामोन बिदा फंबायमोन बिब' बिनानावमोन नै बक्सआबो बाब्रे मा नुवा नै मानसि मोजां बेलागुर नुवा एसे थाब फैयोबा मोजां जायो बेयावनो हरसे थानानै गान्दा रायजो राजाफोर आइ आफामोन बिदा फंबायमोन आबै आबौमोन रायजो राजाफोर जानानै आरो सोरांबानो जाहा मोनसे बिबथिखराव हाबा दंबावोसो आरो बाहायबो आरो मावनांलायगोन सोरांबानो मावनायानो मावनाय जानायानो जानाय खिनायानो खिनाय मा खालामबावो आरो बिनि उनावबा सोर लाबोगोन मिथिया जानाय जानाय लामा लामा थायोबा गाज्रि जायो एसे थाब फै नै मोसासिगोन जायै लोङै आराम फुर्ति আমার ফটি मोख्रालानजाय दमासिखौ भुल जादों बुंनाया एसे गोनांथि जादों भुल अमा दाउ संगासिनो उनथिंबो मानसिफोर जिरायदों जानोसै फैदो
हरदा गोजा कालार बावसो माथो दिसाबो गोजा कालार दिसो जानोसैहाय कृष्माया जानो लुगैना थानाथ'ला खोमा दा अमा बेदरखौ ना कृष्मा अमा बेदर जानानै खारसै जोङो थांनोसै गोथां जि जोमनाया बिमा जोंनि आइ ओमफ्राय बिथिं आबैमोन दं मादैमोन दं साफा गामिनि मादैमोन आबैमोन रायजोफोर गामिनि गासिबो रानबायहाय नै डिसप्ले मोसाखागौमोन जोङो दा जों जानोसै नै आबौमोनाबो बा बेदरखौ रानबाय गोदान बोसोरनि ना आबौ अमा बेदरा बारा होना दे बिसोरनो एसेल' दे आबौ दे गोदान बोसोरनि बेदरालाय बा नोंसो रानग्राया रानो मोजाङै राननानै हो औ दे दादि रानथार दे बे मा बयलार दाउ ए लकेल दाउ बावसो होमबा आं लकेल दाउसो जागोनहाय ओं आबै जादो दे आबै दे जादो नों अरनो हाबावो हाथाय दंबावो अरनो हाबावो बेदर आबै जा बाब्रे ओमफ्राय नै बिथिं बेलागुर दङ ओमफ्राय बै माबानो मोख्रा ना मा होनो आं मिथिलाय लांला जों गामिनि रायजोफोर गासिबो ज' गोदान बोसोरनि दा आंबो जानोसै लोगोफोर जादो माबायावनो मा होनो दसेयावनो गोसो बोरनायल' गानदामो नोंसो एफा खनायाव नोंसोरखौ सोर नुसननांगौ माथो बेदर गैया दाबो ना ओं सिथाबथोंसै आबै ना ओमफ्राय बेलागुरानो सेस गथ'फ्रा माथो गाखुजोब्बाय जाबाबो दरनै जाबाबो इदि जानायखौ मोजां नाङो ना गोथावबो जायो रायजोफोरजों सेलाय बेलाय जानोसै होमबा आंबो जानोसै गाना दासो जादों थाइलालाय थाइलोलै स' लोगोफोर दा जों बेदर जाग्रोनोसै र' हायनायखौ जाया आं दरथामल' होदों जि नों हायनायखौ जाया नों दरथामल' होयो दादि लोखि हायनायखौसो जागोन आं दादि लोखियासो इलाय एसे बुरजा बुरजा होदों बे दरथामल' होनायानो एफा गाज्रि सासेयाव दरथामल' होदों इयो जाला जागोनहाय दादि आंनोबो दरसे साखिनो होलांदो ना अननानै दाउ लकेलखौ नों अनखायोना आंखौ दादि दादि हो होमबाबो हो जेबो नङा हो जारलासो जागोनहाय दरसेयाव दादि दादि नों आंखौ अनो ना दाउ दरसेयाव होखुमागोननो दरसे होखुमागोननो दरसे इयो बाबानो दाउ इयाव जाबाय दे जाबाय बे बाबानि जाबाय दे एलाय दादि लोखियासो मोजां बेसे फुजा होयो बेनि हायनायखौ जागोन आं ओमफ्राय दादि बैथिंबो राननानै हैबाव दरथामल' होथारदों दरथामल' होदों दादि फिसा दे बेयाव रानना हैफिन नों इयाव ओमफ्राय बेयाव बाबानि बेयाव बिफानि होदो दासो जादों जानोसै लोगोफोर एबार दासो जादों दे जाखादों गोथाव जादों गोथावा जोब्रैलायदों आबै नै जाग्रोनोसै र' लोगोफोर गोसोबादि जाग्रोना लानि ओमफ्राय दाहाय भिडिअ खालामगोन दे
रादि जादो रानग्राया नै इसेल' मोनजोब्बाय नामाहाय रानग्राया जोंनो बुरजा बुरजा होनानै बिराद खम होयो ओंखायनो नोंथ' जायाखै आं दा जादों नों माला सफैया दादि होनदाया माला सफैया मैया सफैदों ए masih hokoro भूले न जाए सपने ओइ आइ जों थांग्रोनोसै आइ जों थांग्रोनोसै जोङो लोगोफोर जों जाखांबाय ओमफ्राय दा जों थांग्रोनोसै मालाय गामिनि रायजोफ्रा एसे जाबावसिगोन एसे इन्जय खालामसिगोन दसे मोसासिगोन बाट जों जाखांबाय थांनोसै ओइ देहाय दे बाय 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 लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै रायजोफोरजोंहाय दिनै बेदर जाफानानै ओरैबायदि मोजां नांबाय आरो गोबावजों बोसोराव खेबसेल' बेफोरबायदि समा फैयो नालाय ओंखायनो ज' जायोब्ला जि मोजां नाङो आरो स' दोनथ'बाय लोगोफोर दे आरो नेक्स्टआव थाबैनो लोगो मोनगोन ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान प्लिज अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो लोगोफोरा लोगोसे आंनि भिडिअखौ शेयारबो खालामदो स' दोनथ'बाय दे लोगोफोर बाय बाय